खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी थामथि खोलोबनि लोकसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' घन्टा दंसै आरो बेनि सिगांनो 1 नं क'क्राझार लोकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा बिसायख'थिनि मोजांनि थाखाय आरो रायजो राजानि मोजांनि थाखाय बे समाव इसोरनियाव आरज गाबदों। नंगौ बे समाव फिन फोरमायोदि 1 नं क'क्राझार लोकसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव गाबोननि जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय मोजाङै एबा मोजां जोबनानै थांथों बेनि थाखाय बिथाङा क'क्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय एबा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आमलाइगुरि सतसगङाव बे समाव रायजोनि थाखाय आरो बिसायख'थिनि थाखाय बिथाङा आरज गाबनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिथाङा फोरमायदों फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे दाङाबाजि जायालासिनो गोजोनै जोबनानै थाङो बेनि थाखाय बे समाव इसोरनियाव आरज गाबदों लोगोसे आरो रायजोनि साफ्रोमबो सुबुंनि मोजांनि थाखाय बे समाव आरज गाबदों होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फैदो बे समाव 1 नं क'क्राझार लोकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गाबोननि जानो गोनां थामहिनबा थामथि खोलोबनि जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय इसोरनियाव आरज गाबनायखौ लानानै मा बाथ्रा बुंनो जों आबुङै मोनथिना लानि। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलजों दिनैनि नैबे समाव आङो गासैबो क'क्राझारबासि एबा सारा आसामबासिखौ आङो गोजोन फुंबिलि हरग्रोबाय। जे दिनै नैबे आमलाइगुरि पाटगावनि खाथियाव थानाय आमलाइगुरि गामियाव सतसगङ बिहार बेयाव फैनानै आङो आंनि सिबिनायखौ होफैदों। जे ठाकुरनि खाथियाव आङो सिबिनायखौ होदों। जों बयबो मिथिगौ जे इसोरा जिथु जों बयनिबो गाबख'नाय बिख'नाय जों बयनिबो गोसोनि साननाय हनाय बायदिसिनाखौ बिथांसो सुफुंनानै होयो। थ' दिनै अनुकुल ठाकुर एबा सतसगङ बिहाराव फैनानै आङो फैबाय थानाय समाव जोंनि क'क्राझारबासि रायजोनि थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावनो जाहाथे हाथों इसोरा जाहाथे बोर सारस्रि हरो आरो इसोरा जेन' बयनिबो गोसो गोरबोआव फैबाय थानाय बा गाबोन 7 मेआव जानो गोनां क'क्राझार लोकसभा बियाबनि बिसायख'थियाव खुनु दावराव दावसि गैयाजासे गोजोन सान्थियै जाहाथे जोङो भटखौ होलायनो हायो। जेन' नैबे अनुकुल ठाकुरनि जे धोरोमनि जिखिनि आदर्श बे आदर्शआ जाबाय गोजोन आरो सान्थि। बेयाव खुनु असान्थिनि बाथ्रा फैया। बेखायनो सान्थि गोजोनै जाहाथे बिसायख'थिया बारलाङो बेखौ आङो मिजिं खालामनानै दिनै बेयाव खुलुमनाय आरो सिबिनाय होफैदों।